लोगोफोर welcome back to my vlog channel. नोंसोरखौ दिनैहाय आंनि माइ ब्लग चेनेल बनाय जाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। दिनैहाय फुड ब्लग जागोन। दिनैनि ब्लगा जागोन फुड ब्लग, माने ओंख्रि संनाय बा एवनाय होनजायो। जोङो दा खुसिया एवनो नागिरदों सानैजों। थ' खुसिया एवनाय जोंबो फार्स्ट टाइम एवगोन जानो हागौ दिनै। आगोलाव एवखांबाय, आगोलाव एवखांबाबो दिनै सानैजों, माने सानैजों डाबल एवनाया माने फार्स्ट टाइम। थ' नोंसोर नायलां भिडिअखौ लास्टसिम, बुहुद इन्टारेस्टिं जागोन। जों जानायखौबो देखायगोन। ओमफ्राय लायनो साराय जोङो दा बेयाव जानबाय खुसिया बेदर। खुसिया बेदरखौ नोंसोरनो एसे दिन्थिनो। खुसियानि भिडिअखौ नोंसोर नुबाय जानो हागौ, नुवाखैबा आइ बटनाव क्लिक खालामनानै नायनो हागोन। खुसिया बेदर, थ' बेखौनो जों दा बे मोनायावसो माने एवनो नागिरदों। चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौ थुना हो, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। थ' नायलांबाय था नोंसोर लोगोफोर, फुड ब्लग दिनैनि। बे जाबाय थाव। थाव। नैबे। थ' नायलांदो नोंसोर भिडिअखौ लोगोफोर। सामब्राम गोजा, नोरसिं, बानलु गुन्दै। संग्राखौबो देखायनोसै। ओमफ्राय बेवहाय सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु। मिक्सार। देनाय। मस्ला जिराखौथ' लाबाखै बाबु। माथो दंखायो। सेंग्राफोरनि संनायथ'। जाबाय जाबाय, बारा दा ना ओमफ्राय बेबो जोंजों एड जाफासिगोन संनायावहाय। साथामनि खुसिया संनाय मादि जायो नायनोसै। दा सामब्राम। बाब खेबना लाखानोसै। आयौ, गोदोरबाय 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 गोदोरबाय। आं खेबनोब्रा। थावा। नंगौ। 100 ग्रामनि बारा जागोन थावा। दे लायदो। पानी उड़े दिशे, पानी उड़े दिशे। दे लागाव। आं होनदोंना थावा खमसो जाबावगौमोन, आरोबाव एसे होनांगौमोन। This is salt. थै गोनांखाय थै मा होनोमोनलाय अमानिखौ बिथै। कलरिंग देखो लथरी भाई। इंलिश मेकारनि बादि जाबाय नामा? जल्दी सुबह। दा खुसिया बेदराव होनायनि एसे, yes, this is the मस्ला, मस्लाखौ होदो बेयाव। होदो होदो। खुसिया बेदरा जेसेबां एरो एसेबां गोथाव जायो आरो खुसिया बेदरखौ जेसेबां एरगोन एथबांलाय गोथाव जागोन। जिं थिखा थिखा जिं। फ्रा स्टेटास दोननो थाखाय खेबगावगासिनो। खुसिया बेदरखौ। खुसिया बेदरखौ। गोथाव गोथाव नै दा दं। बयनाबो मबाइल दं, बयबो खेबगासिनो। दै लाबो, दै लाबो बेलद। आंबो खेबदों आरो। हो खामा। जाना। औ, जिरा होनो बावदों नै, जोबथा गैला, नै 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 गैला। खुसिया खुसिया जानोसै ना जोंहा ना जाया नों। बै ओरै मोसा, आं बेयाव मोसा मोसा। खुसिया मोनजानायखाय नै। भिडिअआ माथो फैयाखै नोंलाय बुंलाय। दे दै होदो एसे। थै। जाबाय होनबानो बे दैया रानबानो मोनबाय मोनखानाय। कर'ना भाइरास बेयो एवनानै जाजोब कर'ना भाइरासखौबो। नोरसिं पाता होयो। नोरसिं पाता नङालै, बिलाइसो। नोरसिं बिलाइ होबाय। बर'नि बिलाइसो होनो। क्या बोलता है? नोरसिं बिलाइ होनो बेखौ। नोरसिं बुजियाबा मा होनो बेखौ? सिंह सिंह लख्रा। नोरसिं बिलाइखौ दा ओरैनो एसे होथ'बाय, दा मोनबाथाय खांबाथाय बाखिखौ सारलाना होगोन। दाबो नै दैया माखासे एसे गोथां गोथां जागोन आरो नोरसिं। दैया दाबो रानाखैना र'। खोबदो खोबदो नोरसिं। लास्टनि नोरसिं होबावनोसै मोदोमनायनि गोथावनो। लास्ट एरबानो जाबाय ना। मोनबायानो। अमा बिथै एवनाय बायदिसो नुबायलै। नोंसोरबो बेखौनो नायनानै, बे भिडिअखौ नायनानैनो नोंसोरनाबो ओंखाम खहाबसिगोन जानो हागौ। उफाय गैया, नायनानैनो सन्थुस्थ' खालामदो, खुसिया जादों बादि गोसोआव फिलिं लाबोदो। जों जावनानै बहुद खस्थ' जावनानै दा एवनानै जागासिनो जानो नागिरबाय। मोनखांबाय, गेस बन्द' बानायबाय, गैला। मोनबाय। खोबदो। जानायसै लोगोफोर, गोथाव नंगौना नङा? गोथाव जादोंआनो, बहुद मोजां। भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय लोगोफोर, बाय बाय।